kembali ke Korea yang mana penondong juga beda jangan pembawa mana accident जादोंमोन दाख्लैयो जानुवारि 1 तारिखआव ओमफ्राय बेखौनो माबायदि जादों होननानै खबर लानो नायनो थांनो लेंदों आरोना दा न'आव मा लायदोंथाय माबा मोनसे बावगारबोदों खोमा ओमफ्राय दा बेखायनो नै आसोला फंबाय नायनो गावनि फंबायनो मालाय सिल सिल जाथारदों नाया सेस पिम्पल्स जाजोबदों sampai nanti malah ke pernah जोंनि देखाफा मेडिकेला ओमफ्राय दा एडमिट खालामबाय सिङाव बेखौ नायनो नागिरदों आरोना टिकेट लाबाय बिसोरखौ साहा लोंहोखांनानै जों बेयाव एडमिट खालामनानै दोनफैबाय आरोना लोगोफोर देखाफाङाव माने बिनि गारायखौ रिपेयारिं खालामनो हायानो आरोना लोगोफोर ओंखायनो जोङो बेयाव लानानै फैबाय दा ओमफ्राय नैयाव माने प्राइभेटाव सोफैबाय आरोना ओमफ्राय बेयाव सोनानै दा देखाफा मेडिकेलनि डाक्टरानो फैगोन ओमफ्राय दा बेयाव माने हाखावगोन माबा जाजोब्बायना माने गारायाथ' ओरैबायदि माने आं नायनानै बोरैबा मोनदों लोगोफोर गाराया माने फिसासो मोननो ओमफ्राय ओरैनो सायाव अन्थाइ मोनसे नांनानै दुलुनायल'मोन आरोना ओमफ्राय बेनो मा जाखोथाय नैसिनि गिदिर बुबाय लोगोफोर बुग्ला बायदि हान्थुआव माने ओमफ्राय लेफे माने मोनजोब्बाय माने ओमफ्राय बेयो सेप्टिकनिल' बिजि थुबाय थादोंनो ओमफ्राय सेप्टिकनि बिजि थुनानैल' जेबो खामानि जायाना सिङावसो जादों जिहेतु ओंखायनो आं दा गारायखौ हाखावनायफोरखौ आं नोंथांमोननो निस्सय देखायगोन हायोबाथाय आरोना लोगोफोरा नायलांबाय थादो ओमफ्राय दा इसोरखौ बैयाव मा होनो हटेलावहाय खथा जाहोनानै इसोरखौ माबायावहाय फार्मासियावहाय सोनानै गारबोबाय ओमफ्राय दा आं नैयाव दिपलिसनाखौ ओंखाम जाहोफैदों आरोना इसोरनि बेमारिजों गावसोर बारा रायलायनोबो रोङा हारसाबो रोङा ओंखायनो थाफानो गोनां जाबाय आङो ओमफ्राय टिकेलायबो बारा हारसा रोङा नालाय ओमफ्राय इसोरथ' हौवासाफ्राथ' बैसानि हौवासा फंबायमोना इसोरथ' हारसाखौनो रोंखाया आरोना हिन्दी रायलायो ओमफ्राय दा थाफानो गोनां जाबाय आं न'आव दासिमबो थांनो मोनाखै ओमफ्राय दा इयावनो थाथ'नोसै आरोना डाक्टरा मोनफैबायनो ओमफ्राय कागज बिहरदों कागजाथ' आंनावसो दं नालाय ओमफ्राय आंनो दिपालिखौ ओंखाम जाहोफैदों आंनि न'आवथ' जाहोहैनो हागौमोन ओमफ्राय मा होनो दा ओंख्रिबोथ' जेबो गैया जोंहा फुङाव अमा बेदरसोमोन ओमफ्राय बे जाया नालाय अमा बेदर ओमफ्राय दा संबाबो माने संनानै जाहोहैबाबो गोबाव जागोन होननानै दा माने थांदिया आरो ओमफ्राय हटेलावनो जाहोफैबाय ओमफ्य दा इयाव हटेलाव ओंखाम जागासिनो देखायहैनो र' आंनि ओंखाम जानायखौ प्रब्लेम আছে আপনার এই চিজটা কিন্তু হয়ে যাবে गोथाव ना सना जादो लेंहरबाय नोंथांमोननि गारायखौ देखायनो नायदोंमोन माबायदि अबस्था जानानै दङ